सुक्लाय सेरफां दख'रा एबसुनि जिथि बोसोरारि सुक्लाय सेरफां बड'लेण्ड मुंख्लं गोसोखांथि जोलुर बादायलायनायनि जोबथा बादायलायनाया थुंगिबाय। सुक्लाय सेरफां दख'रा एबसुनि बानजायनायाव नावकाटा मिलन जौसिन फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव थांनाय सेप्तेम्बर दाननि 19 खालारनिफ्राय 28 सेप्तेम्बरसिम जिथि बोसोरारि सुक्लाय सेरफां बड'लेण्ड मुंख्लं गोसोखांथि जोलुर बादायलायनायनि जोबथा बादायलायनाय खुंदों। बे जोबथा गेलेनायाव तामुलपुर एफसि आरो गरेस्वर जिटि एफसिनि गेजेराव बादायलायनाय जायो। गरेस्वर जिटि एफसिआ तामुलपुर एफसिखौ 4 गलनि फारागथिजों फेजेनो। बे जोबथा गेलेनायजों लोब्बा लाखिनानै बड'लेण्ड मुंख्लंफोरनो बिबार बावो बाक्सा जिल्ला एबसुनि लेङाइ आफादगिरि बासिराम रामसियारि बिथाङा हारिमु दिन्थिफुंनाय गोजोननि थाखाय बेलुन आरो फारौ बिरहोनाय हाबाफारिखौ मावफुंनो होयो। 22 नं तामुलपुर विधानसभा बियाबनि एमएलए जौलेन दैमारि, नावकाटा मिलन जौसिन फरायसालिनि गोरायुं रबिराम ब्रह्म आरो सकपुर पुलिस आउटपोस्टनि आइसि मजिबुर रहमान आरो जोबथा बादायलायनायखौ बेखेवना होयो दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि खोरोमदाव औवारि बिथाङा। सेरफां दख'रा दुलाय बर' फरायसा आफादा बानजायनाय जि मुंख्लंफोरनि मुङाव बिथांमोननि ओनसोलनि जाय साबा बिथांमोना मुंख्लं जादोंमोन 1989 मायथाइ आरो 93 मायथाइयाव। दा बेनिखायनो जोङो दिनै दुलाय बर' फरायसा आफादनिफ्राय बे हाबाफारियाव बाहागो जानो मोननानै गोजोननाय मोन्दों। लोगोसे दिनै फुटबल बादायलायनायनि मोनसे टुर्नामेन्ट होनानै बिथांमोना मुंख्लं बिथांमोननि जिउमाजों लोगोसे हारि दानायनि गेरेमसा हारि दानायनि आरो मोनसे जांख्रिथायारि मोनसे थासारिखौ बिथांमोना गोजोरै लाखिदों। मानो होनबा गेलेनायजों लोगोसे दिनैनि समाव जों बयबो बेखौनो नोजोर बोनांगोन जे बै समाव बिथांमोना हारिनि थाखाय गाव गावनि जिउखौ सोमावसारनायाव बावलांबाय। दा बेजों लोगोसे हारि दावगानो थाखाय दिनै गेलेनाय नांगौ, मोसानाय नांगौ, रंजानाय नांगौ, लोगोसे जौगाथायखौ नांगौ। दा बेनिखायनो गेलेनायनि गेजेरजों जोङो दिनै लाइमोनफोरखौ थुलुंगा होनायजों लोगोसे ओनसोलाव मोनसे जावरिखांनाय लाबोनायजों जोंनि लाइमोनफोरखौ गेलेनाय बिथिंजों नोजोर बोनानै जाहाथे दावगालांनो हायो, बे जोबोद मोनसे मोजां हाबाफारि जादों। आरो बेनिखायनो मिजिंथियो जे ओनसोलनि गासै लाइमोन आरो जोंनि बड'लेण्ड हालामजों लोगोसे जेरावबो जोंनि बर' लाइमोनफ्राबो जाहाथे गासै गेलेनाय बिथिङाव नोजोर बोनानै गेलेनायाव बाहागो जालाङो। लोगोसे बिथांमोना इन्डिभिजुवेल गेम्स, एथलेटिक्स आरो बायदि बिथिङाव दिनै जोंनि बर' लाइमोनफ्रा बेयाव दावगालांगासिनो दं। आरो बेनिखायनो जों खावलायगोन जे बे मोनसे जांख्रिथायारि महर मोननांगौ आरो जोंनि बर'नि सिनायथि थामोनथाखौ रैखाथि होनो थाखाय बे मोनसे सुजुग आरो सुबिदा जे दिनैनि समाव सोरबिथिं जेरावबो बाहागो जानो थाखाय सुजुग दङ आरो बेनिखायनो जों दावगालांगोन। दा बेजों लोगोसे जों खावलायनो लुबैयो जे लाइमोनफोरखौ जोङो गोग्गो देहा आरो बोलो, मोनसे गोसो, जाहाथे सोलोंथाइ आरो गेलेनाय बेफोर मोनसे समानै थांनांगौ। आरो बेनिखायनो गासै समाजनि बेरेखा माखासे बिथिंनिफ्राय गोजानाव थानो थाखाय जों खावलायगोन। जेरै जौ जुवा, फेग्रा मुवा आरो बायदि एन्टि ससियेल एक्टिभिटिसनिफ्राय जोंनि लाइमोनफ्रा गोजानाव थानांगौ आरो नोजोर बोनानै गेलेनो लोंनाय, गेलेनो लुबैनाय, मोसानाय, दामनाय, मुसुरनायाव बाहागो जानांगौ मोजाङै आरो हारिनि सिनायथिखौ लानो थाखाय दावगाथायाव थानांगौ। दुलाय बर' फरायसा आफादा गासैबो बिथिङाव नोजोर बोनानै खामानि मावगासिनो दं। हारिमु बिथिङावबो जों खम जायाखै। दुलाय बर' फरायसा आफादनि नाजानायावनो दुलाय बर' हारिमु आफाद जोनोम जादों। आरो बेजों लोगोसेयै जोंनि हालामाव दिनैहाय जोङो बोसोरनैयाव जोंहा देंखो मुसेनि 3नि बादायलायनाय खुङो। बोसोरसेयाव एबसुआ जोङो सेरजा दामनाय, जोंनि खाम दामनाय, सिफुं सुनाय बेफोर बादायलायनायखौ जों खुङो। आरो आनसलिक जिल्लानि गेजेराव गोबां बेबायदि हारिमुवारि बादायलायनाय जायो। आरो बैसागु बोथोरनि सिगां बायदि हारिमुवारि वर्कशप जायो। आरो बेनिखायनो जोङो सोरबिथिं गोग्गो सोलोंथाइ आरो आदबनि फारसे नोजोर बोनानै जोङो दिनै गासैबो बिथिङाव बांसिनै खामानि मावलांगोन। आरो जाहाथे जोंनि गासै मावथिफ्रा दुलाय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव हारि जौगानो थाखाय जों जि नांगौ बेखौ जों सोरबिथिं जेसे हायो एसे जों नाजालांगोन आरो गेलेनायनि गेजेरजोंबो जोङो हारि फेहेरलांनो हागोन बेखौ जों फोथायनो। उननिसिम आङो सुक्लाय सेरफां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै साबायखर बावग्रोनाय थाबाय। जोङो सुक्लाय सेरफां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि दा बड'लेण्ड मुभमेन्टआव जि मुंख्लं जालांनाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय साबा मुंख्लं, दा बिथां मुंख्लंमोननि गोसोखांथियाव जोङो देग्लाय 2022 मायथाइनि जि 18 सेप्तेम्बरनिफ्राय 29 सेप्तेम्बरसिम जि मोनसे जोलुर बादायलायनाय होदोंमोन। दिनै जोबथा सान 22 खालार दा फाइनाल गेम। दा बे फाइनाल गेमाव गरेस्वर एफसि आरो लोगोसे तामुलपुर एफसिआ माने बादायलायनायाव बाहागो लादोंमोन। दा बिनिनो गरेस्वर एफसिआ देरहालांनो हाबाय। दा बेखिनियानो आरो
बान्था महरै होदों सेथि बान्था महरै 10,000 रां आरो लोगोसे ट्रफि आरो नैथि बान्था महरै 7,000 आरो लोगोसे ट्रफिखौ होनो हादों आरो लोगोसेनो जों बेवहाय साबसिन गेलेगिरि बेस्ट प्लेयार हिसाबै जों होनो हादों 15,000 रां आरो लोगोसे ट्रफि ओनसोलनिनो माखासे माने मेलेमजिबि बिथांमोना जोंखौ अनसायारि दान माने बान्था महरै होयो बेबायदि माने सेथि बान्था महरै 10,000 आरो लोगोसे ट्रफिखौ होदों मागुरबारि गामिनि प्रदीप नार्जारि बिथां आरो नैथि बान्थाखौ होदों हेमन्त बर' आरो सेमन्त बर' बिदा फंबाय सानैबो गावसोरनि माने बिमा बिफानि गोसोखांथियाव आरो लोगोसे साबसिन गेलेगिरिनि जा बान्था बे बान्था 15,000 आरो लोगोसे ट्रफि बेखौ होदों बेस्टिराम नार्जारि सार बिथां जे बे गेलेनाय बादायलायनायखौ जोङो बोसोरफ्रामबो जोङो खुङो जोंनि थांखिया बेनो जे जोंनि बिटिसि ओनसोलाव थानाय आरो लोगोसे सुक्लाय सेरफां हालामाव थानाय जिखिनि जाखांफुनाय गेलेगिरि बिथांमोना दङ जोंनि जायगायावल' गेलेनानै बिथांमोना माने गेलेनानै थायाथों बिसोर माने स्टेट लेभेलाव लानानै फैनाय स्टेट लेभेल लानानै नेसनेल लेभेलसिम गेलेनानै बिथांमोना जोंनि बड'लेण्ड हालामनि थाखाय मुं खामायनानै लाबोनो हाथों आरो फैबाय थानाय समफोराव बिथांमोना इन्टारनेसनेल लेभेलाव गेलेनानै गावनि जाफुंसारनायखौ दिन्थिनो हाथों जोंहा बे थांखिया दङ।